खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलआव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअआ थाबनो सहैनाय बायदि। जम्मु काश्मीरनि आन्तगाव मुंनि जायगायाव हाथियारजों लोगोसे गंसे राइफलनि गारि राइफलखौ खायो आरो बे गारिआ मा हानजाजों दैथायहरजानाय आरो बेखौ मा जायगानिफ्राय लाबोनाय दासिमबो मिथिनाय जायाखै। बेखौ नायबिजिरगासिनो दं एबा नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आमिर खान बिथांनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बिथांनि देहायाव कर'ना भाइरास बेमार मोननाय जाहैदों। बिथांखौ दा हस्पिटालाव ट्रिटमेन्ट होगासिनो दङ। 64 नं पानेरि बियाबनि उदां बिजाथि बारुफन बनिकनि खौरां मेल खालामदों। बिथाङा 64 नं पानेरि बियाबनि उदां बिजाथि महरै गसंदों। बिथाङा देरहानांगौनि थाखाय रायजो-राजाफोरखौ खावलायदों एबा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायथिनानै होदों। बाक्सा जिल्लानि बेन्दोआव थानाय अक्थिनापुर बिजिनि मौजा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय बड'फा गेजेरथियारि मावथांखि। बेखौ नोजोर बोनानै सानसेनि हाबाफारि जोलुर बादायलायनाय हाबाफारि। बे हाबाफारिखौ बाक्सा जिल्लानि एबसुनि आफादगिरि उमेश दैमारि बिथाङा फुंनि समावनो गेलेग्रा थिलिखौ बेखेवजेनो। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा जायखिजाया गेलेनाय, हारिमु आफाद मावनाय गासैबो बिथिंखौ जेरै खालामनो थाखाय खावलायो। लाइमोनफोरखौ ड्राग्स जानाय, फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों। बे हाबाफारियाव खोला बिजिनि दख'रा एबसुनि आफादगिरि जयचरन नार्जारियाबो हाबाफारियाव बाहागो लायो। हसिनापुर बिजिनि मौजा दख'रा एबसुनि आफादगिरि राकेश रायमसियारि बिथाङा हाबाफारिखौ जाफुंसार खालामफैनायनि थाखाय गासैखौबो साबायखर बावो आरो फैबाय थानाय समाव दख'रानि बेन्दोआव मिरु एबसुनि बिथोन बायदियै गासैबो हाबाफारिखौ मावलांगोन होननानै फोरमायो आरो मावलांनो थाखाय नाजालांगोन होननानै फोरमायथि होयो। जितु कृष्णनआ बुङो जे चरण बर'आ जावख्लाय सिमा गैया। जेराव थाङो चरण बर'खौ बेयावनो जावख्लायनाय नुनो मोनो आरो चरण बर'नि थाखाय जेरावनो चरण बर'नि मुं लायो बेयावनो जावख्लायो। बिथाङा जावख्ला जानायनि सिमा गैया होननानै बुंदों। गुबुन गुबुन रायजोआव बिधान सभा बिसायख'थिनि थियारि खालामदों। बे बायदि समावनो कर'ना भाइरासनि साग्लोबनायाबो बारानि सायाव बारा जालांनो हमदों आरो दिनैनि दिनाव आसाम रायजोआवबो गोदानै बाजिनै कर'ना जिउसाजों साग्लोबसारनाय जानानै सुबुङा मोनो आरो सासे सुबुंनि जिउ खहा जादों होननानै शिलंआव फोरमायनाय जायो। सिलाफोथाराव दख'रा इउ बि पि आरो बारग' एन डि पि आर आ एसेमब्लि बिसायख'थियाव बि जे पि नो भट होनो थाखाय खावलायदों। बिथांमोना खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों फोरमायनानै होयो। बिथांमोना बि जे पि नो भट होनो थाखाय खावलायदों रायजो-राजाफोरखौ। 70 नं माजबात बियाबाव पि भि आइ दोलोआ 30,000 भटआवनो देरहागोन होननानै पि भि आइ नि जिल्ला लेङाइ आफादगिरि भारत गयारी बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायो।